हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेटअप चेनेल गासिबो फेमिलिफोरखौ गोसो गोथारै नैबे मोनाबिलिनि भिडिअ गोसो गोथारै बरायबाय आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन आरो लोगोसे शेयार खालामनो हागोन नोंथांमोना चेनेलाव गोदानब्लाबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ दाबायनो हागोन नोंथांमोना जुदि बेल आइकनखौ दाबायाखै दाबायना ला जाहाथे नोंथांमोननि सिगाङावहाय बा नोंथांमोननि मबाइलावहाय जोंनि भिडिअ थाबैनो सहैयो रायजो राजाफोर बिटिआर इनक्लुजननि निउसनि सोमोन्दै माखासे फंनैसो बाथ्रा आं बुंनो सानदों गोबां सुबुंफोरा पलिटिकेलनि इस्यु बाथ्रा बाहायगासिनो दं बाट आं बेवहाय मोनसे फिसा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे निउस खौरां होनो सानदों बे खौराङानो जाहैबाय रायजो राजाफोर बिटिआर इनक्लुजननि बियो डाइरेक्ट निउस नङाब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौ इनडाइरेक्टैबाबो बुंगोन खायसे मानसिफोरा बेखौ डाइरेक्टै निउस बेनिफिट हिसाबै बुंनो हाया मानो होनबा गिनाय फैयो जे जुदि जों बेखौ मोजाङै दासिमबो पाब्लिश खालामोबा माखासे लिडारफ्रा खायसे जायफोर अपोजिसन पार्टिनि लिडारफोर बिथांमोना एफेक्ट खालामनो हागौ स' बेनिखायनो माखासे बिथिङाव जों माखासे साइलेन्टै खामानि मावनायानो बेटार नङा होमबा बेटार देन साइलेन्स स' बेनिखायनो रायजो राजाफोर गोबां रायजो राजा सुबुंफ्रा सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि गेजेराव थानाय गहपुर हालामथिंखौनो होन बेसेबांबा समनिफ्राय बेसेबांबा बोसोरनिफ्राय रायजो खुंनानै दं दिनैसिम खायसे सोरनिबा न'आवहाय माने नियादि पाट्टायानो गैबावा सोरबा मोनबाय जानांगौ बाट मोनाखै साप'ज हमना ला नैबे मोखाङावनो दै बे हाया मोखाङाव दङ आरो बेयाव मानसिया न'खौ लुना थादों आरो बिनि गेजेराव नैबे बिथोरनि सिंनि बेसेबांबा दरबा गामि बारनानै थानाय न'खरनासो हाया नियादि पाट्टा जादों बाट मोखांनिया जायाखै स' बेबायदि सिस्टेमै जानानै दं रायजो राजाफोर बिनि गेजेराव हा दखलखौबो मोनबावाखै मिथिबाय बेसेबांबा 45 50 इयार्ससिम माखासे सुबुंफ्रा रायजो जाबाय संसार जाबाय हादान खालामनानै बुंनो थाङोबा बे हादान मिन्स हाग्रा दाननानै आरोना हाग्रा दाननाय मिन्स बे फुरा आसामानो हाग्रा मानसि सिगांथ' बिनि उनावसो बर' माने गुबुन जाथि माने बर' मानसिफोर बा कार्बिफोर राभाफोर बिथांमोना हाग्रा दानसा बेयाव रायजो खुंदों संसार जादों नङा होमबा स' बुंनो थाङोब्लाथ' बे आसामल' नङा फुरा बुहुमानो माने मा हाग्रा बंग्रामोन बिनि उनाव साफा सानै एरलांबाय बारायनायनि उनाव हाग्रा दानस्रिनाय जालांबाय मानो होनबा मानसि बिबाङा बांलांबाय बेबायदिनो मोनफा मोनफा कान्ट्रि जालांबाय बारायलांबाय स' जायनि जाहोनाव दिनै बुहुमावनो गासै सुबुं माहारिया गोबां गोमसार होजोबनानै दङ संसार जानायनि खेथ्रआव डेभेलपमेन्टनि सायाव कान्ट्रिजों कान्ट्रि दावहा नांलायनाय फाइट नांलायनाय स' रायजो राजाफोर बेनो स' होमबाबो बेवहाय जिब जुनारफ्राबो थांना थानांगोन बिनि थाखायनो फरेस्ट प्रटेक्शननि थाखाय माखासे रुल्स लानानै माखासे इभिक्सन खालामनाय जादों रायजो राजाफोर मानो होनबा बे हाखौ नांगौ फरेस्टनि थाखाय मैदेर मैला फैयो मोसा मुफुरानो जि हक नङा होमबा गान्दा सान्दा दोननो थाखाय स' बेफोरबायदि हाखौ बिराद गोनांथार दोननो थाखाय जायनि जाहोनाव इभिक्सन खालामनो गोनां जायो दा मोनसे बाथ्रा जाहैबाय कि मायथाइ हिसाबै जाय मानसिफ्रा बे मायथाइनि सिगां गैयामोन बिथांमोननो हाखौ होआ जाय साप'ज हमना ला जोंनि एरियायावनो सोलिदों बा जों जायगायावनो मिथिदों बेखौ 2005 मायथाइनिफ्राय जायफोर मानसिफ्रा बे जायगायाव थागोन बा दंमोन बिसोर मानसिफ्रासो बे हाखौ मोनगोन स' बेबायदिनो जादों रायजो राजाफोर सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआवहाय सनितपुरावहाय जायफोर मानसिफ्रा 2005नि आगोलनिफ्रायथो दङ बे जायगायाव बिथांमोनासो मा मोनगोन बे हाखौ नियादि पाट्टाखौ मोननो हागौ दा साप'ज हमनानै ला नोंथांमोना बिटिआर इनक्लुजननि सोमोन्दै बुङो एक्सक्लुजननि सोमोन्दै बुङो दा बेयाव मोनसे माने हाखौ नों दाजाबनोब्ला बे हाया मा जानांगोन रेभिनिउ बा मा होनो नियादि पाट्टा जानांगोन दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव बेसेबां सुबुंनियाव नियादि पाट्टा दंलै बुंलाय नियादि पाट्टायानो गैया जायनि जाहोनाव दिनै मोनसे अपसन फिउचारनि थाखाय बेखौ दानख'ना दोनखाबाय कि सनितपुर एबा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टसिम जोंनि बिटिआरआ बारायथारनांगौ बाट बारायगोन दानो गाबोननो जुदि बे हाया रेभिनिउ जाखायोमोनबा आंनि साननायाव आंनि मोनथिनायाव आंनि एनालाइसिसआव आरोना दा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां सुबुंफ्रानो फरेस्टआव थानाय हिसाबै बिथांमोना बे राइट्सखौ मोनाखै लेन्डस राइटखौ मोनाखै जायनि जाहोनाव बे थालांदों बेखौ लानानै माखासे मानसिफ्रा नोंथांमोननि बिखायाव बा नोंथांमोननि खर'आवहाय कनफिउजन सोना होदों है नंमारगौ गोरोन्थि जामारबाय नामा होननानै स' बेनिखायनो आं क्लियारफिकेसन होनो नागिरदों दा जोंनि जायगाथिंजाय माखासे हा दखल खालामनाय सार्टिफिकेटआनो गैया फोरमान बिलाइआनो गैया मिथिबायना नाथाय बिटिआर एकर्ड खालामखांनायनि उनाव जेब्ला बिटिआरनि चिफ जाबाय श्रीजुत प्रमद बर' सारा अब्लानिफ्राय जों मिन्थिनो मोनबाय बिथिंजाय माखासे फोरमान बिलाइ होहां आरो होनाय मैयानो होदों आं बेखौ मिन्थिनो मोनदों बिटिआर बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय माखासे रायजो राजाफोरनो एफआरसिनो मोनफ्रोमबो माखासे एफआरसिनि न'खराव मोनब्रै मोनबा न'खरनो राननानै होनायखौ जों मिन्थिनो मोनदों बेखौ डाइरेक्टआव निउसआव होआब्लाबो स्रोदै खामानिखौ मावनाय जादों मानो होनबा माखासे सुबुंफ्रा बिथांमोननि गेजेरावनो सोरबा लिडारफोरनि गेजेराव नांलाय खमलाय जानानै बेखौ बादा होलायनाय थायो मिनिस्टारफोरनि गेजेराव जायनि जाहोनाव बेखौ जों स्रोदै खामानिखौ मावफुंनानै लायोब्ला जोंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट मानो होनबा होखांनायनि उनावथ' बेखौ मा ओंखारनाय खारसा हाबनो रोङा स' बेबायदि सिस्टेम आरो होखांबाय नालाय जोहा मोनबाय स' गैला जियानो जाया मानो जाय होदोंमोन नङा होमबा स' बेबायदिनो खायसे सुबुंफ्रा मोनथियोब्ला इमप्लयिफोरखौ धमकि हरो कि नों मानो होदों बेखौ मा खामानि मावदोंलाय नोंखौ दानो सासपेन्ड खालामगोन होननानै गिहोयो बेनिखायनो बे फरेस्टनि माखासे सुबुंफ्रा गिनाय फैयो मावनो नागिरा स' बेनिखायनो बे सुबसाब बारा नोंथांमोननि दावराव दावसिखौ मोनथिनानै खोनानानै आं बेखौ माखासे फिसाब्लाबो एसे
खोनाहोनो नागिरदों BTR इनक्लुजननि बेबो बाहागोआनो गोग्लैयो मानो होनबा जुदि बे हा दखल खालामनाय फोरमान बिलाइखौ मोनबायब्ला उनावहाय बोसोरसे बा बोसोरनि गेजेराव बा 1.5 बोसोरनि गेजेरावनो जों मा मोननो हागोन नियादि फाटाखौ मोननो हागोन मानो होनबा जों बेसेबांबा समनिफ्रायनो बे हायावहाय थानानै दंखायोमोन जों बेवहाय बाट जोंनो रावबो होआखैमोन मानो होआखैमोन होनना बुंबा जोंनि थाखाय रावबो मोजां सानग्रा गैथ'वामोन दा दिनै BTRनि गेजेरावहाय BTR बा BTCनि गभर्नमेन्ट बे साननाय मोजां लिडार फैदों बेनि जाबाय श्री प्रमद बर' सार बिथांनि रायज्लायनायाव माखासे दायो फोरमान बिलाइखौ जों मोननो थांगासिनो दं रायजो राजाफोर निश्चय नोंथांमोना मिथिखागौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो डाइरेक्ट गावनो बुंखाना लादों नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जानांगौ स' बेयाव मा बुंदों बिथाङा मिथिगौ ना स' बे आसामनि हाया सिगां सोरनिमोन बेखौ बुंनानै लादों फोरमान होदों बिथाङा बेनो जाबाय बर' आरो राभा आरो माने कार्बिफोरनि नङा होमबा स' बर' राभा कार्बिफोरनिमोन हा होननानै बिथाङा बुंदों गियाल'नानो सैथोखा ट्रु इज ट्रु हिस्ट'रिनि बाथ्राखौ बुंदों बाट बे बाथ्राया बेक जाफिननाय नङा जे जों मोनफिनगोन बेखौ नङा होमबा बा जोंनिया जाय बा जोंहा दंमोन जों गोबां बर' सुबुंफ्रा थाखानानैबो फाननानै सोरबा 1000 सोरबा 500-1500 फाननानै बेसेबांबा हाखौ गुबुन जाथिनो होना लादों बेबोथ' जोंनि बर' हारिनि दायनिनि गोरोन्थि ना बेखौ नों आंहाबोथ' दायनिगिरि होननानै हिसाबै गनना लानांगोन बेखौथ' नोंनि दायनि नङा स्पेसियेलि बुंगोन आंनि आबौखौनो नङा होमबा आंनि आबौखौनो बुंगोन जोंनि आनैमोनखौनो बुंगोन बिथांमोनाबो बेसेबांबा हा दंमोन जायगायाव बिथांमोना गावनि हाखौनो फाननानै लाबाय मानो फाननानै गुबुन होखो जुदि होआमोनब्लाथ' थागौमोन अब्ला गुबुनखौ मानो दुसिदों स' बेबायदि खेत्रआव बाट जाबाय गोरोन्थियाथ' मावबाय जोब्बाय दा जोंनि हा जाय दंमोन बे हाखौ गारनानै जोङो माबा हाजो खर'सो थांबाय नङाबा बेफोरबायदि गिदिर जायगाफ्राव जोंनिनो गोजामोन खारनो गोनांथियानो गैयामोन रङियाव दंमोन जोंना माखासे हा आरो बेनि गेजेराव बे रङियानिफ्राय गारनानै मानो गुबुन जायगायाव थांनो गोनांमोन जोंनि न'खरनि मानसिफ्रा स' बेबायदिनो खोथा दङ जोंनि आबै आबौनिबो बिराद गोरोन्थि नङा होमबा थिग बेबायदिनो रायजो राजाफोर टाउनावनो दंमोन अब्ला टाउनखौ गारना मानो थांखो इन्टारनेशनेल हाइवे लामा नेशनेल हाइवे लामानि खाथियावनो दंमोन हा मानो गारना थांखो स' गोरोन्थिया सोरनि जोंनि माखासे गोदो गोदायनि बोराय बुरि आबै आबौमोनहाबो हाफोरखौ जानला मानला गारनानै मोनसे गेलेनाय सिस्टेमै खालामनायनि थाखायनो बैफोर गोरोन्थियाबो जादों रायजो राजाफोर दिनै बे हा दखल खालामनायखौ जों मोननो थांदों फिनै जोनोम जाफिननो लागा माने जोङो मानो होनबा जाय हाया फरेस्ट एरियायाव गोग्लैयामोन बै फरेस्ट एरिया गोग्लै हाखौनो डाइरेक्ट गुबुन जाथिनो फाननानै जों थांबाय दा नायदो गुबुन जाथिफ्रासो बेफोर हाखौ लानानै टाउनफ्राव बा बिल्डिं लुदों RCC बा हटेल बायदिसिना माबा लुदों हेन लुदों दिनै गावजों गावनो दुसिलायगासिनो दङ बिकज जोंनि गोदो गोदायनि जोंनि रायजो राजा जानाय आबै आबौमोननि गेजेरावनो सोरबा माखासे सुबुंफोरा गावनि हाखौनो गुबुन जाथिनो फाननानै बेबायदि सिलिंखार बिलिंखार खालामलांनाय दङ रायजो राजाफोर दासो गोसोखाङो जोंहा हा दंमोन बेवहाय आं क'क्राझारनि बे चन्द्रपारायावनो बुं आंनि लोगोनि माखासे सुबुंफोर दं बिथांमोननि हायानो बेयाव दंमोन सोरबा 500 थाखानि फानदों बेसेबां दा बिनि बिगानि दामा खमावबो 40 लाख 30 लाखसोनि 25 लाख 20 लाख 19 लाखसो जाबाय ना बिगा दायो नायदों बा 500 थाखानि फानदोंमोन बेसेबां बै समाव 1999 बा 2003 2009 बेफोरबायदि समावहाय नङा सरि 2001 2002 बेफोरबायदि समावनो फानदों 1500 2000 फोरनिनो स' नायदो दायो मा जाखो स' बेनो आरोना बेफोरबायदिनो फानलाय मालाया जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां दङ खस्थ'खौ जोङो खस्थ' होननानै मावालासिनो माबा आजादियै जों मा हा एसे दंब्ला बेखौ फानबाय जों थाबाय स' बिनि थाखायनो जोंनि दानि एट प्रेजेन्ट गथ' गथायफ्रा आंखाल जानानै दिनै बेफोरबायदि हालोदाव जानानै दङ अके बेफोरखौ बाद दोनदो रायजो राजाफोर आं बुंगोन दायो BTR इनक्लुजननि माखासे पार्ट निउस एसे जे जाहांदों जे जुदि बे हाखौनो जुदि होदोंब्ला होमबा बे दखल हाखौ होदोंब्ला जुदि 1.5 बोसोरनि गेजेराव जों जुदि नियादि पाट्टा मोनोब्ला अब्ला निश्चय बियो BTR एकर्डनि दारै बे BTR आव हाबगोन बेखौ जों मिथिनो मोनबाय स' थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोना इनडाइरेक्टलिबाबो एसेबाबो मिथिबाय जानांगौ फुरा खुला खुसिया आं बुंला स' एसेबाबो आंनि साननाय आंनि नलेज आंनि फेक्टस बे बाथ्राखौ नोंथांमोननि सायाव बुंबाय थेंक इउ स' माच भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम बाट गुबुन जाथि नङा दै गावनि बर'नि थाखायल' थेंक इउ स' माच बाय BM सेराप चेनेलनि गासिबो फेमिलिनिसिम थेंक इउ गुड नाइट